क'क्राझारनि नंखाय पुलिसनि एनकाउन्टाराव थैनाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थार बिजिरथाय नागिरनानै शुक्रबारखालि मोनाबिलियाव बाक्सा जिल्लानि सालबारि गेजेर बिजनि फरायसा आफादा केन्डेल फोजोंनाय हाबाफारि लायो। बे केन्डेल फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि आरो सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। थांनाय 17 आरो 18 सेप्तेम्बरनि गेजेराव जोंसार मोसाहारि लोगोसे जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ मोनसे साजायनानै मोनसे आफादनि मानसि होननानै क'क्राझार पुलिसा इनायै जिउखौ फोजोबबाय। दा बिनि थाखाय बर' माहारिया गाबखांदों। बिनि थाखाय बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुङानो दुखु फोरमायदों। आरो बेजों लोगोसे दिनै नैबे सालबारि गोजौ जौमा फरायसालिमायाव लांगोनायाव सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, गेजेर बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सालबारि फरायसालिमानि स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव बे हाबाफारिखौ केन्डेल लाइट हाबाफारिखौ बेहाय लानाय जादों। आरो बे केन्डेल लाइटनि हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जाहाथे बिथांमोना मोनसे थार बिजिरनाय मोनो। जनक कुमार ब्रह्म लोगोसे जोंसार मोसाहारि बिथांमोना नंगौ बिथांमोना दिनै थैनानै थांबाय, बिथांमोनखौ जिउखौ फोजोबबाय। नाथाय थार बिजिरनाया जाहाथे रायजोनि सिगाङाव फैयो, दायनिगिरिया जाहाथे साजा मोनो आरो बिथांमोननि सोरगोआरि जिउआ जाहाथे जेब्लायबो आलो गोजोन जायगा मोनो, बिनि थाखाय दिनै केन्डेल लाइटखौ लानाय जादों। मा खालामनो सानो सरकारा? नंगौ गोबां बेहाय आफादफोरा बेहाय हाबाफारि लादों। बायदि धरना बा बायदि खुद्रिनाय बेखौ फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ फोरमायनाय जादों। दाख्लैबावै जोङो मोनफ्रोमबो मोनब्रै जिल्लायाव जिल्लानि गाहाय मावख' बाक्सा, क'क्राझार, उदालगुरि, चिरां बेफोरबायदियाव हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेहाय सरकारखौ दाबि खालामनाय लोगो लोगो सरकारनिफ्राय मोनसे इनिसियेटिभखौ जों नुदों जे जुडिसियेल इनकुवेरिनि थाखाय नैबे लयार आसामनि कमिसनारखौ मोनसे कमिटि दानानै होबाय। बिनि गेजेरजों बिथांमोना बिजिरगोन आरो बे बिजिरनायनि गेजेरजों जों आसा खालामदों सरकारा नोजोर होदों, सरकारा बेखौ नोजोर होनायनि गेजेरजों मोनसे थार बिजिरनाय होगोन। आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकाराबो थैलांनाय न'खरनो थाखाय मोनसे अनुदान हिसाबै बिथांमोनखौ जिउ राहानि थाखाय मोनसे साख्रिनि थिसनलाइ होनायनि खोथा आरो जनक कुमार ब्रह्मनि न'खरनो होनाय जाबाय। दा जोंसार मोसाहारि बिथांनि न'खरनो होनायनि खोथा दङ। दा बेखिनिया जोंनि थाखाय बरायथाव। नाथाय गुबै खोथाया जाहैबाय थार बिजिरनाय। आसलथे बोरै मानो बेखौ बिथांमोननि जिउखौ फोजोबनो मोनखो आरो बे फोजोबनायनि आन्दोआव सोर दङ, गुबै बाथ्राखौ बेखौ दिहुनथारनांगौ जेरैखि जाया। आरो बेखौ दिहुननायनि गेजेरजों जाहाथे साजा मोनो, बेखौसो जों दाबि खालामो। निउस डेस्क इनसाइड एनि बर'।